दिनै सिलावथा दखरा बैसागु फोरबो आफादा 15थि बैसागु फोरबो रंजालि बैसागु फोरबो खुंनो थाखाय दिनै गिबि जों सायनासालिनि गाहाय खुन्थिया जायखौ लाइ खुन्थिया होनो बेखौ गायसनबाय। बे गायसननायजोंनो जोंनि बे आर'ज अबंगसायनियाव आर'ज गाबनानै जों देग्लायनि बैसागु बिदाय फोरबोआव जेन अखा बांखाया दामोनथों होननानै जों गसाइनि सेराव आर'ज गाबबाय आरो लोगोसेयैनो जोंनि 15थि बैसागु फोरबो बिदाया जेन मोजाङै जालाङो बेनि थाखाय जों बयबो खौसेयै गसाइनि सेराव आर'ज गाबनानै बैसागु मेला खुंफुंनायखौ जाफुंसार होगोन होननानै जोंनि आफादा थांखि लानाय जाबाय। जों बे रंजालि बैसागु फोरबो आफादा 8 आरो 9 मे खालाराव खुंनो लादों। बेवहाय जोंहा गोबां बादायारि आयदाफोर दं। बे आयदाफोराव गोबां बादायारि बिथांमोनखौ जों हांख्रायदों। बेवहाय गोबां बादायारिफोरा बाहागो लागोन होननानै जों मिजिंथिदों आरो लोगोसेनो जों हारिमु बिलिफांबो लाखिनाय जादों। बेवहाय जों देंखोगिरि खावलायनाय जादों। बेवहायबो जोंहा गोबां रोजा खोनासंगिरि बा नायगिरिफोर फैगोन होननानै जों आसा खालामनाय जादों। गिबियावनो आर'नाइ रादाबनिसिम रोजा साबायखर। दिनै आंखौ सिलावथा दखरा बैसागु फोरबो 15थि बैसागु फोरबो खुंनो लाबोनायाव दिनै आफादगिरि महरै नेहाथारि आफादगिरि हांख्रायनाय आं दिनै सफैदों। आं गावखौनो गाव गोजोननाय मोनदों। आंखौ जे बिदि आलासि महरै लिंहरनानै बिदि लाइ खुन्था गायसननायाव आंखौ हांख्रायनायखाय बिसोरनि रोजा साबायखर। मा मेसेज होगोन जे माखासे रायजो राजाफोरनि फैबाय थानाय समाव बैसागु साक्सेस खालामनायाव? सिलावथा दखरा बैसागु फोरबो आफादा जिबायदि आवगोलनिफ्रायनो खुंबोबाय दङ, आसा खालामो देग्लायबो रायजो राजा बयबो बेयाव फैनानै हेफाजाब होलायगोन। जेरैहाय दा आफादगिरि हिसाबै बुंनाय हिसाबै बेयाव बादायलायनाय बहुद लादोंनो आरो लोगोसे सिंगारफोर मेथाइ खनगिरि फैगोन। आसा खालामो रायजो राजा बयबो फैनानै बेयाव बयबो बाहागो लाफैयो रायजोजों। आरो बेयाव जोंनि बैसागु सिलावथा दखरा आफादनि जिथु बैसागु खुंनो लादों बेयाव बयबो हेफाजाब होगोन होननानै आं आसा खालामो।